The Burma jersey number 47. Sajura, the Burma jersey number फुटबल गोरों खायनायनि बागै चीन महाराजा सावो जों इंटरनेशनलनि हायुंनि जतनिसे फुटबल थुंनाय देश अंका ब्राजिलनि एम्बेसडर बाय जों थांनि मालायले देनि साव हेके जों थांनि मालायले का ब्राजिलनि एम्बेसडर बाय मालायै एम्बेसडरनि थालि चीनी हुकुमो चीनी मुकुमो चीनी थुमुरक जों कुसुमजागै तंमारक जों अंशलय तंमारकना साका हेके अबाहायके महाराजा सावै ब्राजिलनि एम्बेसडर गसेका फाइनाय सालो ब्राजिलनि कोर्स थुमगुरुं खरकचा कोर्स न तुबुय खुमुलंग चीनी अबाहायके थिनांगो खेला थुंगा मुसुनाय फुटबल थुंगुरुं रकनो कोचिंग रिवोय बरकनो बेस्ट नॉर्थ ईस्ट नि बिसिगो त्रिपुरानो खुमुलंग कोचिंग रिवोय बेस्ट काइसे इंडिया नि टीम सनामदान सनाम थानिबो ब्राजिल नि एम्बेसडर चुबाथो नमनि ब्राजिल नि एम्बेसडर गसेविनाखा आवनि बागै ताको देबो खुचंचुं महाराजाना हामबाय माया फारो इंडिया नि कोर्स सेंगिया नॉर्थ ईस्ट नि कोर्सया ब्राजिल नि हाई कोर्स तो बोय चिनि खुमुलंग जों ताबो महाराजा नि चाइतो मुंबाय जों आरो चेरेरक नि बागै स्पेशल ट्रेनिंग कैम्प खायनायनि थांगै दङ ताबो तेबिचिनि डिस्कशन होय दङ कल्चरल एक्सचेंज होने हाय खेला दुला रग फातारनि गोरों रग तो बोय बाहायके जों मुथुङै मान आबोनि चाइतो होय दङ चिनि थुंगुरुं रग आलाहायनो फातारा थाङै ताबो थुंलाय दङ उसकांगनो रखना फुटबल बैडमिंटन थुंगै फैलेखा ताबो खायना हाय खनाओ तै कैसे टीम थाङै दङ आबोगे जोदो टीम चिनि ईएम ऑनरेबल ईएम सानाय तै 17 जनानि 14 जनानि कैसे जोदो टीम आइनो ताबो नेशनल चैंपियनशिप नि बादायलायनायाव थाङै दङ ताखौ तेबो जों आबोनि बागै बसकांने प्रत्येकता जोंनि टीमफ्रा सारनो जों बाहायके थोंगोरों रोंगोरों एलेम गोरों गोनां खायमान आबोनिबो जों चाइटियाव दङ ताय हास्टेनि जे चिनि कन्स्टिट्यूशनल सेटलमेंट ओ त्रिपुरा हास्टेयाव थांजागै दंनायनि लामानो फरनानै हासि जों थांजा ओंलायनायनि जों खाबाक्सा ओंलायनायनि जों जातनो जों आरो दिनै मंगिया गामि साबजुलाबाय बायजालबारि साबजुलाव थांलायो खेला थुंथानो किसा खुलायमानो किसा दागालायथेनो किसा खुलायमानो आरोबाय केबो कक हामिया सालायानातै केबो साक बेलायखे देरायानातै अबाहायके जों हालाक बलायनायनि बागैसे चिनो थुंमु जोंबाय जों नासरायनायनि बागैया जोंबाय जों मालामबायनायनि बागैया जों बाहायके ताइप हामजागै थामसा आंलायमान बुबाग्रानि लगे दंमान अबना हारिसि चिनो थुंमु बाथायबो ताबुते बुकसनो साइजन खागाहामते हामजाव बुख्रु जों दिनै दलनि बिसिनो दलनि काहाम के बेलायके नायथोबाय थुमि तमाननुगो दिनै जे सादरफा जिरितो जों जे जिदि नायनो खागाहामे लामसबनाय ताय दलनिनो जों खागाहाम याफारनाय ताय खेलाव हार जि दंइमानो बियाबा जों हारि होइने खरजते खरजते वालायनि मुलाय नावया जिनि जों थुमनो गोरोंखौ खायो बस गांगो सिप काय गोरोंखौ सुनाबै नेशनल एबा इंटरनेशनल प्लेयार्स साननान बागै जों खेला नारमानसै ताय जों तेगे मेन चिनि टीम यागै ड्रग्स यागरै थुमुन हापर फाइदि ताय चिनि सिग्रा चालानो बस गांगो खागाहाम तंगाहाम सागाहाम के तनन बागै जे चिनि जबान सेंग्रा ग्राट क्लास साननान बागै अबसि चिनि हारमु आबन बागै चिनि सिग्रा चालानो खेलाव मथुंगै तिनि बरे सागाहाम तंगाहाम खागाहाम गै
थंगै बंग सान केरियर बर सामानतै समाज से केरियर बर काम सामानतै दफर सेंगरा काम कुछ कपड़ाई मानते तिनी और तिनी खेलना जमनी तिनी फाइनल खेला थुनाय जे कपड़ाई नाय 3 लाख माननाय सेकंड गए 1.5 लाख माननाय थर्ड के 75,000 माननाय अब तो वन टाइम ऑनरियम सुनाय बेबा इंटरनेशनल प्लेयर ने सिनि जानाय एबा कुरकुम नाय आफर बर वन लाइफ टाइम ऑनरियम माना बाइक लायै जों दिनै तिनग्रोना बसकांगो जों थंग्रों सामित्राना बगै जों तिडियानि से हापां बोबागारा नायकल फंबाय दिनै ऑनरेबल सीएम डेपुटी सीएम ते जत दिनै आदर्श नायकल फंबाय दिनै जों साकथारि दङ दिनै फुटबल सिनिया गोबां थमु दिनै भलिबल बास्केटबल क्रिकेट दिनै बैडमिंटन जुडो जिमनास्टिक गोबां जे थमु फैयो दिनै तिडियानि से हापां बेरेगा साकथारि दङ अमा हाकिनो फाइनेजरावबो दिनै थंग्रोनो नेशनल एबा इंटरनेशनल प्लेयर सना बगै जों अमा हाकिन जों सागमा थालायनाय ते दिनै बागै सुनिसितो न दोनों काम गई तुम्हारी तय बुझकांगो जों तयबो काम खालायथिनो प्लेयर संनो जों थंग्रों लायै जों फोरनि खालामना बगै जों टिकेसि याफोरनाय दङ हामबाय।